makia tadi. Kenapa dia dihipus? Coba. Nah, Monalisa लोगोफोर Monalisa होनफ्रांबाय थायो आं सरि मनालि मामिनि नामा मनालिसा ओमफ्राय आं Monalisa होनफ्रांबाय थायो सिगाङाव Monalisa दोननो होनबाय थाबायना ओमफ्राय दा नाम चेन्ज खालामनायाव मनालिल' दोननानै फैदों बिफाया बेखौनो बावबाय थायो आङो खालि Monalisaल' थांफ्रांबाय थायो खुगायानो देट दिलिमांग्रि जादों हे दिलिमांग्रि नोङो दिलिमांग्रि बाय बाय होनलाय मा बाय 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 बे हगारथारदो सोना आंनि जिआव बाय बाय होनलाय मामि बाय बाय मामि ओइ मामा बाय बाय होनदो दे बाय बाय लायो मालाय बाय बाय होनदो सोना खिथालाय देलाय आब'मोननो बाय बाय मामा ओइ बाय बाय नामा बाय बाय खोन्थादो नोंनि रोंनायखौ खोन्थादो दे मा बाय बाय होनना खोन्था दे बाय बाय होनोसोना दे होनानोहाय दहाय मालाय बाय बाय लायो ओमफ्राय फै होनो बे आयो बेखौ नांगौ हो मानबायनो नागिरथारबायलै ओइ मामा सिनो आंनि गथा जाया मा काक्कु जालायबाय आंना खानाया फिउ गोजावसो थाहैखायो गरमफ्राव सोलाबबाय थायाहाय गरमाव खानायखौनो दोंसेबो नांजानो सिखाया आङो नै सिखायावसो दोख्लायनो गरमफ्राव माथोलै बेलाय जायथों खाखो खुखायानो सोलियोलै देनां गोजां बोथोराव साफा जालायगोन बियो दा गेदा गेदि जेबो नंथारानो गरमफ्राव ना आंनि लुदुमे आंनि सोनामाइनाव जिउ गाला देलायनानै मालाय खिलिब थेबलायदों बिमानै होननाय खिलिबखौ ना नै नों होनाय खिलिबखौ आं थेबदों होनदो आनै खिथाहरदो दे आनै आयौ खिलिख्रायासो गस्लायावनो हासुनानै दालायबाय नोङो दा गस्लाखौ आङो सोलायनांसिगोन ना नोंनि गस्लाखौ र' अखासो दोमैहां जालायबाय बोथोरानो जि सुनानै लामखांजोबखाबाय आङो दिनै रबिबार नालाय गेन्द्रानि मामिनि सुलायबाय दावरावथारलै न' बानायनायानो ओरैजाय गेंग्रें खुंग्रेंथार अखा जागोन ना मागोनथाय अखा दोमैबाय थादों मिथिला जिया रानगौबानो जाबाय आंना दिनै दावरावथार बायरायावबो बेनि आबैया मा खालामबाय थादों अमा बेदर मा हाथायानो नुथाराखै नामा मोनजानोसैखाय ओंखायनोथ' अमा गोरानजों सबायजों होननानै हाथाया हाराव मिनिखौ होनदों अमा गोरान आयौ साइस नुखादों ने अमा गोरानजों मैथाजों अमा गोरानजों थास'जों अमा गोरानजों सबायजों अनलाजों गोथाव जायो नै जुलाफि आयौ जुलाफियाव गैला नै जाखांजोबनानैसो भिडिअ लालायबाय आंहा नै खुरमा ना मा होनोमोनलाय गेन्द्रा खुरमा ना मा होनोमोनलाय बेखौ खुरमा जुलाफिखौ जाजोब्बाय जोङो नै दहाय बाबा लाबोदोंमोन दिनै बरमा बाजार नालाय दिनै ओमफ्राय बाबाया दहाय बाजाराव थांदोंमोन बाव जुलाफि लाबोफादों आरो जाखांजोब्बाय जोङो नैबेखौ जायाखै जिंखा लाबोदों ओमफ्राय स्कास लाबोदों थिथा केरेला पटल मैगंखौनो बायनो हाला 50 थाखानि गाहायाव जेबो मैगं मोनलानो दा सब 50 थाखा मैगं बेफारिखौनो जानांसिगोन खोमालै Gustiya mani, salah ya Ron. Hah? Uniram Bosumutaria, Asangan nanti kagak nanti. Masa lagi YB jalan nama? YB ni daurau. Mami, जों थ' हाबखायाखैला YB नांखाया जोंनो 6000 गोजोन बे 6000 जों बेदरै फिसायै जानानै ना मामि ओइ माखौ थरलिलि जानानै बख'बाय थादों मम्मी ओइ माखौ बोखाबाय थादों बियो हाय होनदो दे जोंहा थाइगिरजों नाजों जानोसैलाय आं दाख्लै थाइगिर
थाइगिरखौ माबा नाखौ एसे दोनबावदोंमोन ना बेजोंनो जागोन नै दाख्लै सायनाय नाखौ बायना लाबोनाय नाखौ माखासे फोरानदों माखासे गोथां दोनदों सायनानै ओमफ्राय बेखौनो थाइगिरजों जानोसै ओमफ्राय बाबाया थाइगिर जाया नामानो ओमफ्राय जिंखाजों संसै बाबानो गेन्द्रायाबो थाइगिर जाया जिंखाजों बाबाजों गेन्द्राजों जिंखाजों संसै दा हानोसैलै आं नों थादो मा दल'नो दे आं दलद था हासुनायावनो थानोसै ओमफ्राय मैगं हाग्रोसै र' Tutit. Titit. Tutit. Ada lang kok. Tutit. Ay, ini mau dia jing kalian deh. नै थाइगिरा हाखांबाय आंहा बरिया साफा हाखाबाय जि मोजां गोरलै गोरलै जानोबो नै ख्रम ख्रम सोनो जिंखाबो हाखांबाय गेन्द्राया संगासिनो ओरै बेयावनो संसै नै बेनो जारलासो जाबाय ओंख्रि संनांगौआ साइकेलावबो थालानो आंगायबाय साइकेलाव थानो आंगायबाय साइकेलाव थानो आंगायबाय नै बियो होनलाय बियो होनलाय अ बियो फै आखाया नै फै उन्दुसिगोनसो जाहैबाय गेटल' हाखांनानै मामिखौ लानानै आंहा संनो मोनासै आरो ओमफ्राय मामिया उन्दुबाय गेन्द्राया मा संनानै दोनखो बवा ना एवनायाबो ओमफ्राय गावना माने बाबाजों गेन्द्राजों थाइगिर जाया नालाय नै जिंखाजों नाजों दिनैसो ना लकेललै लोगोफोर ओमफ्राय बायहेरायावबो मा संगासिनो दं गेन्द्राया बियो माने बैनि बानलु मोनामजोब्बाय मा फाथो एवलायबाय फाथो ओंखाम आंहा माबाखौल' संनांसिगोन मा होनो थाइगिरखौल' मामिया उन्दुदों उन्दुनोनो खायसो खालामग्रा जाबाय बे दाना बानलु मोनामजोब्बाय मा खारै दाख्लै बायनानैसो लाबोदों आइया खारैया माखासे संसै आंहा बेखौल' संसै ओइथिं गेन्द्राया खांबाथाय संसै बेजों नै लोगोफोर थाइगिरजों नाजों नोगोद गोथाव जायो दा गोरलै गोरलैया गाव गोजा ख्रुम ख्रुमनो जानो मोजांथार बानलु गोरान होनायखायनोथ' गन्थं आलौजोब्बाय आंना मिथिगौ आंनो आं मैया थान्दाफोराव दोननाय आयौ मा रखम जानानै दंथाय अबस्थायानो गाज्रि जाबाय मिथिला मारै दं मैया आइ लाबोनायमोन ओमफ्राय दसे लाबाय बाहेरायाव गलिजोब्बाय ओमफ्राय दा आइसाव सोनानै दोनदोंमोन आं अबस्थाया माबायदि जानानै दंबा
Langsung hablang-hablang. Ayo, iPhone मोनदों बेखौ र' iPhone मोनदों. माबायदि जाखोथाय आंना थाइगिरजों नाजोंआ बा बरिया गोदौबायलै सान्दुं गोसायाव थाइगिरजों नाजों आइयै उदैयानो जायगायानो थोनाय नङालै जानाया आरो बेजों गेन्द्राया माबा अमा बेदर सावबावबायसो सिखाराखैसो मोजां उन्दुगासिनो आंना फिसाया दाबो आं आरो सिखारफिनना ख्लाब ख्लाब नायफैफ्लांबाय जि मोजां उन्दुगासिनो मोनजोब्बाय ओंखामबो मोनबाय ओमफ्राय नै नारजिलायनो मा होनोमोनलाय फाथो भाजा ओमफ्राय नै थाइगिरजों नाजोंआबो मोनबाय ओमफ्राय नै जिंखाजों नाजों बेबो रोसि बाबाया दहायो डाक्टरनाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय बेयाव मा होनो गोखै जाया होनलांदोंमोन आरो ओमफ्राय बेखायनो बेखौ संदोंमोन ओमफ्राय दा थाइगिरखौ मोनजायो नामा दानोसो आइया फन हरना खिन्थाहरदों मोनजोब्बाय गेन्द्राया अमा सावग्रोथोंसै दायो सावखांबा खेबनोसै आं मामिया सिखारगोन ना माखोलाय लोगो दाबो सिखारगाराखै आं फिसाया थिं मामिना जिरायग्राया दहाय हासुलादों बेखायनो लामदों आं आइमोन गैया आइ बाबा मामि नलबारियावसो थांदों आरोना नलबारियाव थांदों जिफोराबो रानाखै खोमा एसे रानबावथोंसै बारा सान्दुङानो गैया नालाय थाब राना जिया सोरनिबा जि गिदिर सैमाया फैनानै ओइहाय उन्दुनानै थाबायब्रा गिलु-बालु दासो आंहा बागदावलायबाय ओमफ्रायो मेरगम गिदिरथारमोन सैमाया Udah busuk sih,